आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिजों चिरां जिल्ला बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सुबाइजार दालाइ एबसुनि सिङाव थानाय सुबाइजार गोजौ फरायसालियाव फरायसाफोरखौ लानानै गोसो थुलुंगाखांहोनानै जिउ दानायनि सुबुरुन होनाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लानो हायो मिरु एबसुनि मानगोनां नेहाथारि रंगिना बरगयारी, समित नार्जारी, चिरां जिल्ला एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि थेबास्रोम ब्रह्म, बिजनी दख'रा एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि सोरांसार दैमारी, सुबाइजार दालाइ एबसुनि आफादगिरि दीपक ब्रह्म आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरिफोर। बे समाव बाहागो लानानै रंगिन बरगयारीया मा फोरमायखो जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि मोगथां बर'नि हेफाजाबजों मिथिना लानि। दिनै सुबाइजार गोजौ फरायसालियाव बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जाहाथे मिरु दुलाराय बर' फरायसा आफादानो मोनसे मावथांखि फोसावदोंमोन आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि। बे मावथांखिनि सिङावनो जेसेबां फरायसाफोर दङ क्लास 8निफ्राय लानानै दाख्लैसो SSLC पास आउट जानाय बा हायार सेकेन्डारि पास आउट जानाय बेबायदि फरायसाफोरखौ लानानै जाहाथे बिथांमोनहा केरियार काउन्सिलिं खालामनाय एन्ड मटिभेसन प्रग्राम बेखौ लाबाय थादों। दा थिग बेबायदिनो बेहायबो लानाय जादों। आं बेहाय फैनानै मोजां मोनदों मानोना बेहाय बिजनी ओनसोलनि बे सुबाइजार ओनसोलाव गोबां फरायसाफोर दङ जाय फरायसाफ्रा दिनै नैबे पेन्डेमिकनि बुब्लियाव बाहेरानि गोबां इनफरमेसन माखासे मोननांगौ दङ जेनेबा केरियारनि खोथायानो जा माखासे मटिभेसन मोननांगौनि खोथायानो जा बेहाय माखासे थानानै थालांदों आरो जेनेबा जे बन्द जानानै थानानै बेबायदि प्रग्रामफ्रा गैया जादोंमोन फुरा गासै गोबावानो जाबायमोन आरो जेराव जोंनि फरायसा होननानै बुङोब्ला बेहाय बयहाबो अनलाइन मिटिं खालामनो थाखाय जेनेबा मबाइल स्मार्टफन गैया बयनाबो बिनि थाखाय माखासे अनलाइन जेसेबां गुगल मिट खालामनाय जादों बेहाय बिथांमोनहा खाबुखौ मोनाखैमोन जेराव जोङो दिनै बेहाय मोनसे हाबाफारि लानानै जेसेबां फरायसाफोर दङ बेफोरजों बेहाय जों सावरायनो मोनसे खाबु मोनदों। बेखायनो गोजोननाय मोनदों आरो जे एसेबां गोबावनि उनाव बिथांमोनहाबो न'निफ्राय ओंखारनानै बिदि सावरायनायाव बाहागो लानो हादों आरो जोंबो माखासे जा लेटेस्ट इनफरमेसन दङ बेखौ खोन्थानो हादों, थुलुंगा एसेबाबो होनो हादों। बेनि थाखाय मोजां मोनदों आरो जों बेखौ आसा खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा लाबाय थानाय बे मावथांखियाव जोङो लासैनो जोङो मावफुंनो हागोन होननानै। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।